बोथोरनि बाराद्राय बिदुंखौ नोजोर होनानै रायजो सरकारनिफ्राय मोनसे गोदान थांखि। नंगौ, बे खेबनिफ्राय रायजो सरकारा बोथोरनि बाराद्राय बिदुंनि थाखाय फरायसालिनि समखौ सोलायबाय। रायजोआव थाद'नाय गैयै बोथोरनि बिदुं बांनायजों दासान्दि बयबो गोबां जेंनायाव गोग्लैदों। बिदुंनि बाराद्राय नारसिननायाव गोबाङानो देहानि खैफोद, बिगुरनि बायदि गुबुन गुबुन बेरामजोंबो भुगिनांदों आरो गोबां फरायसाफ्राबो बेनि मैहुर जानांदों। बेखौनो नोजोर होनानै फरायसालिफोरनि गाहाम आरो रैखाथिनि थाखाय रायजो सरकारा फरायसालिनि समखौ सोलायनानै होयो। रायजो सरकारनिफ्राय गंफ्रोमबो जिल्ला खुंथायनिसिम मोनसे बिथोन हरनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ रायजो नाङैनो बयनोबो मिथिहोयो। लोगोसेनो सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा गावनि टुइटार एकाउन्ट लोगोसे खौरांगिरि मेलनि गेजेरजोंबो फरायसालिनि समखौ फुंनि 7:30 जागायनांगौ होननानै फोरमायो। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।